सम्भब जागोन। होमबासो जों लुबैनाय बायदि IIT IIM होनलायनाय मेडिकेल कलेज बायदिसिना गोदान गोदान अनुस्थान प्रतिष्ठान जोंनि गथ' गथायफोरनि फिसा फिसौफोरनि जों जेखौ हास्थायदों शिक्षा दिक्षा बेखार देश बिदेशाव थांनानै जाहाथे खामानि मावहैनाङा, जोंनि जायगायावनो जाहाथे जोंनि गथ' गथाया साख्रि बाख्रि बेफार बानिज्य खालामनानै जाहाथे न'खरखौ सुंथानो हायो, समाजखौ बेंनो हायो, जों बेखौ लुबैयाखै होनबा? दा गथिखे जोङो 25था जोंहा जुदि MLA seat मोननांगौबा, मोननै MP seat गथा जानांगौब्ला मा बियो देग्लायनि BTC इलेक्सनजों सोमोन्दो दं। माब्रै BTC आव मोनसे ट्रेन्ड डेभेलप जाबाय, मोनसे स्टाइल एबा मोनसे हुदा जाबाय, जाया BTC खौ सरकार सालायनो मोनगोन जाय पार्टिया, बे पार्टिया MLA आबो बुरजा लांनो हायो, बे पार्टियानो MPबो जायो। बिदि नङा। दा UPPL नि एबा प्रमद बर' सरकार नालाय राज्यसभा लोकसभाया MPया UPPL नि, मन्त्रियाबो UPPL नि, MLA आबो 7 जन। गोदो नांगोलनि दिनाव BPF नि जिहेतु BTC आव सरकार दंमोन, ओंखायनो BPF आ बैहाय 12 जनसिम MLA लांनो हादोंमोन। आंबो बिनिनो सासे, साथामनि भितराव आंबो मन्त्रिमोन। दा बे मोनसे हुदा जाबाय। दा गथिखे नैबे बिसायख'थियाव दानि BTC जों 22 तारिखाव जि भट होगोन, जों UPPL गोजा हारसिङै जबरदस्त जोंहा सरकार दानांगौ। जों हारसिं जेब्ला सरकार दागोन, गभर्नमेन्टआ जोंनि आखायाव फैबाय, 15था MLA खौ एबारनि जानो गोनां मार्च एप्रिलाव जि इलेक्सन जागोन, UPPL गोजा 15थाखौ 15था जोंहा मोनगोन आरो मोनथारनांगोन। बे 15थाया जेला देरहानानै थांबाय मार्च एप्रिलाव, सिद्दा खोथा जोंनो जेबो नाङा। मोनसे कन्डिसन, जि डेलिमिटेसन फैगासिनो दं 2026आव जों हिसाब खालामगोन। आं दा 25था होनदों, बाराबा बाराबो जों बिगोन, खिन्थु खमावनो बिदि जानांगौ। जोंनि बड'लेण्डनि सिङाव दिनैहाय 15था दङ, अल आसाम जिथु बारायनो थांबाय, जोंनो 25-26था जोंनो नांगौ। जोंनि दाबिखौ जाया गनायगोन मानिगोन बेखौसो जोङो गभर्नमेन्टआ होगोन। खोथाया बिदि नङा। जाया MP खौ सानै जोंनो होगोन MP सिटखौ, बेखौसो जों गभर्नमेन्ट दानायाव सहाय खालामगोन, नङाबा जों गैया। बेखौनो होनो पलिटिकेल मुभमेन्ट, राजनैतिक संग्रामा बेखौ होनो। दा देहाजों मोदोमजों माबावबा जिरायथाहैनाय, माबावबा होबथाहैनाय, माबावबा गुंग्रुं गांग्रां खालामनाय, बे दा जुग गैला, बे जाया। ओंखायनो राजनैतिक भाबै, गणतान्त्रिक भाबै रायजो राजानि जि अभिमत मतामत, जोंनि जि पिपुल्स मेन्डेट होननानै जेखौ बुङो, जनगणनि भटनि गेजेरजों जोङो बेखौ देरहानानै थांनानै बे कन्डिसनखौ होनानै जोंहा आदाय खालामनांगौ। आरो जै एबाराव जि डिलिमिटेसन जागोन, MLA MP गोदानै दागोन, बियो 50 बोसोर सोलाय सोल' जाया। दा जि सिग्रि मोनगासिनो दङ बियो 70 बोसोर जाबाय, 50 बारबाय।